YTI Mojlispur Block Committee by जों थानाय 3 दिन सिगां जों अर कग्रि खालामनानै सिनि अकरा खरसा ताखौ ककरा साखामिया सुगिया बना जों नक तांगि रना होनो जों कग्रि खालामनानै आव हायखाना जों तिनो कगनार फायका जों तिने बना जों जे मानसक जों बिनो नक कताल जों तिने तांगि रलाखा सिनो सुबा खाताय अर सिनि ताखौ सोशल वर्कार ताखौ सुदिक सं बरबो जोंनो सुबाखा बरनो बेलाखन पाइपला हामबाय जों साउन सानामो जों बसखां सालगा बुबाग्रान जे नाहर मुंटिखे बुबाग्रान जे दागि मुंटिखे जों जत्तना जों हानसाखे जों जत्तना सिन बररनो सिन बरन बागे जों बालखे जों सुबालायनो उनसुनो हामबाय नेन सिरिमंके आनि मुं जन मिल्टन देब्रमा आं YTI Mojlispur Block Committee नि प्रेसिडेन्ट हामबाय